So guys, welcome to my new vlog. So नोंथांमोनखौ आंनिफ्राय गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसेबाव बरायफिनना लानाय जाबाय लोगोफोर। स' माने बिराद दिननि उनावहाय दिनै मोनसे ब्लग बानायनो सानदों आरोना गाइस। स' नोंथांमोना जेन मोजां मोनो आं बेखौ आसा खालामबाय। स' नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय भिडिअखौ आरोना गाइस। स' दायो आं सिखारनानै माने न'नि लामायाव दंफैयो आरोना। दायो आं मोखां सुना लानोसै ओमफ्राय रेडि जानानै दायो माने हाजिरा सासे दंबावो बेखौ माने लिंहैनि आरोना। वाह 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 चलो चलो चलो। स' गाइस दायो आं न'निफ्राय ओंखारबाय दा आमाइखौ लिंग्रोना फैनोसै आरोना। हाजिरा थांना था ओइ मा थांनाय नोंलाय। स' न' खाथियावनो आरोना थांना फैनोसै आं साइकेल लाना। स' दा लांबाय थादो नोंथांमोना। पाट मा खालामदों नै ओरै मामायालाय ले खामानियाव थांगोन होननायमोन ओमफ्राय माबा सोना होमबा ओंखारनो हो लिंब्र'नो फैनायमोन आं। स' लोगोफोर दायो क्लियार जाबाय थांसिगोन आमायाबो ओमफ्राय आंबो थांग्रोगोन आरोना बिसोर दा फैगोन। आं दा बिसोरनि सिगाङाव थांग्रोगोन आरोना ओमफ्राय न'आव थांनानै दायो ओंखामखौ जाग्रोना लानोसै आं ओंखाम एसे जाना लानानै नोंथांमोननो देखायसिगोन आरोना मायाव खामानि मावगोन गाइस। थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ गाइस। बागान थांनि आं दुब्लियाव। थ' लोगोफोर दायो आं ओंखारबाय नै थेखा लानानै साइकेल सालायगासिनो आरोना एसे गोजान आरोना जायगाया खामानि मावनाय जायगाया थांफिनसै। थ' बिनि सिगाङावनो आं दखानावहाय मेथाइ लांनो ओइ चिप्स गैया हा मोनसेलाय गेलेबाय गंसे सोना हरना दा जानांगौ खामानि मावनोसै दायो आं फैगासिनो फिथा लाबाय नै फिथा लादों दा जानो ओमफ्राय फैगासिनो आङो गामि गेजेर ओमफ्राय गोजान आरोना एसे जोंहा न'निफ्राय एसे गोजान। ओइ बोराय मा खालामदों आं ओइ दुब्लियाव हा हाग्रा साफा खालामगोन एसे ओमफ्राय गायनोबो दं। थ' दा थांबाय थादों आङो एसे गोजान आरोना ओंखायनो साइकेल लाना फैदो थांबाय थानोसै गाइस। थ' जायगायाव मोननानै देखायसिगोन आरोना नोंथांमोनखौ। स' लोगोफोर गुड मर्निं दिनै नेक्स्ट डे आरोना गाइस। माने आं दिनै मैया ब्लगखौ बानायजोबनाय जायासै दिनै बानायनो सानदों आरोना। थ' माने बे जाबाय जोंनि गामिनि फरायसालि ओमफ्राय दायो आं थांगासिनो दुब्लियाव। आं मोनहैसिगोन बेयो जाबाय जों गामिनि रायजोनि माइ ओरैबायदि माने ओरैजाय नोंथांमोननो आगोलनि ब्लगाव देखायदोंमोन आङो। थ' रायजोआ गायदोंमोन आरोना बे नायलाय माइआनो जाथ्रासों आरोना ओरैजाय नै लामा फारि दं आरोना। थ' माने बेनिफ्रायनो भिडिअ देखायदोंमोन आं नोंथांमोननो माने गायनायनि समाव आरोना। थ' जोंहानि बारिया जाबाय बेयो आरोना गाइस। नै दायो आं मोनफैबाय जोंहानि बारियावहाय नै बे जाबाय जोंहा आदै मोनहानि आरोना जोंहा आदै लानि बेयो माने थांनाय बोसोराव गायदोंमोन आरोना पुरा जाखाबाय आरोना गोजौ नै जोंहानिया दङ ओरैजाय दङ आरोना बेवहाय नै लोगोफोर आं बारियावहाय नायजोब्बाय माने दाखालि गायनायखौ थैयाखै आरोना बाङालिफोरा गायनाया एसे थैबाय ओमफ्राय जों गावआनो गायनायफोरा थैयाखै आरोना। माने एसे गोजौआनो जाबाय आरोना मोजाङानो जादों एसेबां गाज्रि जायाखै आरोना। एसे बेवहाय मेडिसिन होबावनो गोनां दं मा होयो मिन्थिया आरोना जोङो गोदान नालाय फार्स्ट टाइम गायदों बेखौ। थ' सोंना लानोसै सोरनिबाफ्राय गोरोंफोरनिफ्राय सोंना लानानै मा होनांगौ होसिगोन आरोना गाइस। दायो आं बेनिफ्राय थांनानै ओमफ्राय जोंहानि माइआ माबोरै जादों आं नायनोसै आरोना माबोरै जादों नोंथांमोननोबो देखायनो सानबाय आरोना गाइस। नोंथांमोनहाबो नायबानो जाबाय। आं जोंहानि माइ बारियाव मोनफैबाय आरोना बागाननिफ्राय ओरैजाय आरो जोंहानि बागाना बे बागाननिफ्राय खाथियावनो आरोना। थ' माने जोंहानि हाया जाबाय बेनो ओरैजाय ओइसिनि ओइ बागान हरनायसिनिफ्राय ओरै जेवरा नुनाय नैबेखिनियानो आरोना लोगोफोर। बेवहाय दङ 2 बिगा दङ आरोना। थ' ओरैजायसिम 2 बिगा दं। थ' एसे जासाबदों आरोना जेसेबां जानांगौ एसेबां जायासै थेवब्लाबो लोगोफोर नोंथांमोननो आं मोनसे खोथा बुंना होनि आरोना बे आं दा जेरावहाय दङ बे गासैबो नेपालिफोरनि आरोना बे बागानफ्रा गासैबो नेपालिफोरनि आरोना। थ' माने ओरैबायदि खोथा आरोना। स' सिगाङावहाय बेफोर हाया जोंनि बर'फोरनिमोन आरोना गासैबो जोंनि बर'फोरनिमोन। स' बिसोरो माने
जोंखौ बर'फोरखौ माने थगाय लाजोब्बाय आरोना गाइस सिगाङावहाय जोंनि बोराय बुरैफ्रा आबै आबौमोनाथ' बिराद जाम्बामोन आरोना माबोरै जायोमोन माने दाउ मासे अमा मासेजों माने हाफोरखौ सोलायोमोन आरोना गाइस बेफोर सब नायलाय जोंनि बर'नि हामोन आरोना गासै माने बेफोर बेयावहाय खमसे खम बहुत जाब्रा हा दं बेसेबां दं मिन्थिया आरोना गाइस स' माने बेफोर हाया जोंनि आबै आबौमोननिमोन आरोना गामिनि जों बर'फोरनिमोन आरोना गाइस स' नेपालिफ्रा सब लाजोबनानै नैबेबायदि आबाद मावो आरोना जोंनि जायगायावनो बर'नि जायगायावनो आरोना गाइस स' माने बिराद दुखु मोनो आरोना सिगांनि खोथाखौ जों खोनाबा माने मोनथिबा आरोना गुबुनफ्रा खोन्थाबा माने लोगोफोर आं दायो बेनिफ्राय फैबाय ओंखारबोबाय ओमफ्राय थांनानै आंहा दिनै खानायबो सिननांगौ ओमफ्राय दारिबो सिननांगौ आरोना गाइस स' नोंथांमोननो सम मोनबा देखायसिगोन भिडिअनि गेजेरजों खानाय दारि सिननायखौ आरोना गाइस माने खानाय दारि मोनलायलांबाय बोरायबो जालायलांबाय आरोना गाइस थ' गाइस दायो आङो बल गेलेनो ओंखारबाय आरोना फिल्डआव थांसै दसे बल गेलेना फैनोसै सिलिखा जागासिनो आरोना दायो गाइस दायोनो आं सासे मानसिखौ नामायबोदों नै फायखानिफ्राय हिजोबना उदैया फिसा जाबाय हिरायावसो लोगो मोनफैबाय आरोना गाइस स' गाइस आं दायो फिल्डआव मोनफैबाय ओमफ्राय दसे गथ'फोरजों प्रेक्टिस खालामना लानोसै आरोना स' बिथिंआलै नै फंबाय मोना जोगासिनो ओमफ्राय बिथिंआलै सासे फंबाय दङ ओरैजाय नै बाबुमोना जोगासिनो स' जोंनि फिल्डआ आरो बेबायदि आरोना बिराद हामा गाज्रि आरो मा बुंबावनो आरोना जोंनियाव सरकार गैया नालाय ओंखायनो बिदि स' गाइस माने दायो गेलेखांबाय स' बिराद मेंबाय आरो गस्लाखौ बख'ना लाग्रोनो आं दै तामाम गरम जाबाय आरोना गाइस स' गेलेखांबाय दायो भिडिअआ बिराद गोलाव जाबाय ओंखायनो माने आं बेखौनो फोजोबनो सानबाय आरोना गाइस स' नोंथांमोना माबोरै भिडिअखौ माने आं नर्मेलि भिडिअखौ फोजोबनो सानबाय आरोना गाइस स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो खालामना माबानो जाबाय स' माने मावजि ब्लगा माने एसे दावखोलांथों आरोना गाइस थ' बिदिबा बाय बाय टाटा